गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द फंबाय बिनानावमोन गोबां साख्रि ओंखारगासिनो दङ आं खोन्थानो थांगासिनो दङ बे भिडिअनि गेजेरजों नाथाय जोंनि फंबाय बिनानावमोना बेफोर साख्रिखौ लानो हागोन ना हाया आङो थाम्बनेलाव लिरदों एमजे आरो प्रितिखौ सेलुट आङो बिसोरखौ सेलुट होगोन मानो आङो खुला अख्राङाव ओरैबायदि हर सान बेरायोमोन आरो आं मानसिफोरखौ समान नोजोरजों नायोमोन गासैखौबो आङो दाखालै बावैनिफ्राय मैयासिम ओरैबायदि बुजि मोनबाय आरो ओरैबायदि बुन बुन मानसिखौ सिनायबाय आंनि भिडिअखौ मानसिफोरा बुजि मोनासै जेब्ला सोरबा फिसा इउटुबार सोरबा फेसबुक बानायग्रा मैथोम बेयो बाथ्रा बुंनायखौ आं नुदों खोनादों बेनिफ्राय प्रितिया जेब्ला रागा जोंना बुङो अब्लानि आं प्रितिखौ सापर्ट खालामनासो बुंदोंमोन सिंजों बाददि उन्दै मोनबाय आरो मा नांबावगौ जेबो गोनांथि गैया खर' सानो गोनां उन्दै मोनबायथ' जोबोर मोजांनि बाथ्रा आङो कंग्रेट्स होयो दाबो नाथाय आंनि बुंनाया गोरोन्थि जादों आंखौ नों मानो बुंनांगौ थेवब्लाबो नों जेबो बुंनाङा गोबां मानसिफोरा नों जेबो बुंनाङा ना आं नाथाय ओरैबायदिसो बुंदोंमोन जों ससियेल मिडियायाव ओंखारग्रा मानसि जोङो सब बुस्थुखौनो देखायजोबना लायो जोंखौ गोबां जोंनि उन जोंनि नायग्राफोरानो जोंखौ खाबु लाबाय थायो बुंनो थाखाय लिरनो थाखाय दाखालै बावैनिफ्रायनो फेसबुकाव लिरबोगासिनो दङ आंखौ गोबां सोंदों आं बुंदोसो सोरबा 6 मासाव मोनो 7 मासाव मोनो 8 मासाव मोनो 5 मासाव मोनो मोजांनि बाथ्रा मोनदोथ' उन्दै आं बेफोरबायदिसो एन्सार होदो नाथाय आंनिया मानसिफोरा बुजि मोननायाव गोरोन्थि जालांदों आं बेनिखायनो निमाहा बियो आङो सरि होननानै बुङो दा आङो मानो सेलुट होदों आंनि मेगनखौ ओरैबायदि बेखेवना होदों प्रिति आरो एमजेआ ओरैबायदि मोजां भिडिअ बानायना होदों आंनि थांखांनाय एक्सखौ लानानै प्रितिया बेखौ लानाय लोगो लोगो ओरैबायदि मानसिफोरा आंखौ जेरैखि जाया गादबनांगौ खोलैनांगौ पुलिस केस होनांगौ बेखौ जेरैखि जाया बेखौ खोलैनांगौ बैफोरबायदि सानग्रा मानसिफोरखौ आङो ओरैबायदि बुन बुन सिनायजोबदों बेनि थाखायनो आङो प्रिति आरो एमजेखौ सेलुट होयो मानो होनोब्ला प्रितिया बे बाथ्राखौ थांखांनाय बाथ्राखौ बुङामोनब्ला आङो रावखौबो सिनायनाय नङामोन आङो ओरैबायदि खुला अख्राङाव गिदिङोमोन मानसिफोरखौ समान सानोमोन दा आङो मानसिफोरखौ माबायदि नोजोरजों नायनांगौ माबायदि बेरायनांगौ आं दा गावनो गाव आरो बुजि मोनफिनबावबाय बेनिखायनो आङो सेलुट होयो बेनिफ्राय गोबां मानसिफोरनि खुगा मैयाबा आं मोनसे भिडिअ नायदो थाम्बनेलाव आंबो दंमोन आंखौ बोखारदो बेनिफ्राय आं सानै सिख्लाखौ मोजाङैनो सिनायो बे सानैनि सिख्लानि खर' गैया आथिं फेन्दा मोदोम दोङो आं मोजाङैनो सिनायो बे सानै सिख्लाखौबो बेनिफ्राय गोबां मानसिफोरा बुंदों जेम्सखौबो केसो बेनिफ्राय आंनि कमेन्ट्सफोरावबो फैदों आरो सोरनियावबाबो कमेन्ट्स थांदों जेम्सखौ मा नायदों गोबां मानसिया खुगा रायलायदों आंनि बागै जेम्सखौ जेरैखि जाया खोलैनांगौ गादबनांगौ बेनि सायावबो एक्सन लानांगौ बेनिखायनो आङो बेफोर बाथ्राखौ मोनथिनानै मोननायनि थाखाय एमजे आरो प्रितिखौ आङो सेलुट होयो आङो सोरखौबा भिडिअ बानायनायनि आगोलावनो आं गोबां सानो गोबां स्टाडि खालामो नायो आङो मा जादों मानो बेफोरबायदि बुंदों दिनै आंखौबो आं जेब्ला जुलि जागोन आं मिथिगौ आंजों आंनि हिन्जावजों मोनसे फट' होगोन ना आंनि हिन्जावनि खर'आव गुबुन सिख्ला हाबफैगोन गुबुन हिन्जाव मानसि हाबफैगोन दिनैनि दिनाव आंखौबो ससियेल मिडियायाव फेसबुकाव लिरनो थाखाय गथ'फोरा टाइपिं खालामखाना दोनदो रेडि खालामखानानै दोनदो आंनि मायबा मोनसे गोरोन्थि मोनोब्लानो आंखौ फेसबुकाव लिरगोन जेम्स ओरै मोननो नै दा नै आं मिथिखागौ मानो होनोब्ला जोङो ससियेल मिडियायाव ओंखारग्रा मानसि जोङो ससियेल मिडियायाव खामानि मावग्रा मानसि बेनिखायनो जोंनि उन बुन मानसिया जोंखौ नायगासिनो दङ आंनि हिन्जावखौबो नोजोर होगोन दाखालै बावैसो हाबा जादों बियो बोरै बेफोरबायदि जाखो आंनि हिन्जावखौबो नोजोर होगोन आं मिथिखागौ बेनिखायनो आङो बुंदोंमोन बुजायदोंमोन जेबो नङा बुंनाया बुंबाय थागोन टेनसन लानाङा सोरबा फिसा इउटुबारफोरा बायदिसिना बाथ्रा बुंबाय थागोन जेबो टेनसन लानाङा मोजाङै था
आङो बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन नाथाय आंनि भिडिअखौ रावबो बुजि मोनासै दा आङो जोबनायाव खेबसेबाव सेलुट होगोन आं प्रिति आरो एमजेखौ आंनि थांखांनाय बाथ्राखौ फोरमायना होनानै गोबां मानसिफोरखौ आं सिनाय मोनबाय आंखौ बेसेबां खोलैनो नागिरो बेसेबां गादबनो नागिरो बेनिफ्राय बेखौनो बुंनो नागिरदों फंबाय बिनानावमोन गोबां साख्रि ओंखारदों ओरैबायदि साख्रि कलेज लेभेलफोराव ओंखारगासिनो दङ आरो बबेबा कलेजाव नै दा इन्टारभिउबो जासिगोन बबेयावबा इडुकेसनाव ओंखारदों बबेयावबा एसिस्टेन्ट प्रफेसारनि थाखाय दा एसिस्टेन्ट प्रफेसार जानो गोनांब्ला जों मा फरायग्रोनांगोन दा जोंनि साखाथियावनो कलेजफोराव आंनि न' सेरनि कलेजफोरावनो जोंनि बर' गथ'आ रावबो लानो हायाब्ला गुबुन सदियानिफ्राय डिब्रुगड़निफ्राय सिलचरनिफ्राय फैनानै जोंनि साखाथिनि कलेजाव गुबुन हारिनि मानसिफोरा डक्टरेट खालामना फैनानै साख्रिखौ लाफैजोबोब्ला मा जागोन फंबायमोन मा जागोन दिनैनि दिनाव गोबां पुलिस साख्रि ओंखारदों दाख्लैबावैबो आसाम कामान्ड' पुलिस खमसे खम 2,500-3,000 मोननानै थांबाय बेवहायबो बबेबायाव 30 जन 40 जन साब इन्सपेक्टर गुबुन हारिनि बेनि गेजेराव बर'आ सासे सानै मा जागोन फंबायमोन जोङो जिडिआवल' ओरैनो कनस्टेबोलावल' जों मोनोब्ला मा जागोन जोङो 50 जन 60 जन गुबुन हारिनि एसआइआव जोंनिया सानैल'बा मा जागोन फंबायमोन जों कनस्टेबोलल' मोननानै मा जागोन जों हारिनि थाखाय होख्राव बाथ्रा बुंनानै हारिनि थाखाय नांनानै नाजानानै मा जागोन गिदिर एसिस्टेन्ट प्रफेसारनि जबखौ जोंनि जायगानि खाथिनि कलेजाव जोंनि उन्दै फंबाय बिनानावमोना फरायनानै बेफोर जबखौ लानो हायाब्ला नोंसोर जब लानो हायोब्लासो गिदिरखौ जोंबो गोग्गानो हागोन जोंबो बुंनो हागोन जोंनि दिनाथ' थांबाय जोंनिया दा ओरै गोजौथिं दावखोनानै जों गोलैबाय जोंहा थैनो सम जाबाय जों सायावबो मोनहैबाय सानिफ्राय जों गोलैफिनबाय ओरै दावखो गोजौआव मोनहैदोंमोन दा जों गोलैबोफिनबाय दा बर' हारिखौ फोथांनानै लाखिनाय आरो बर' हारिनि थाखाय गिदिर जबखौ मावनाय बिबाना जोंनि बर' हारिनि लाइमोन उन्दै फंबाय बिनानावमोननि आंखौ केस आंखौ दबथायनो आंखौ गादबनो आंजों नांनानै मा जागोन फिउचाराव मा जागोन फंबायमोन दिनैनि फिउचाराव मा जागोन आं नोंसोरनो खोन्थाजोबना होनो हायो दिनैनि दिनाव सोरबाया 12,000आव खामानि मावदो बेनि उनाव सासे मानसि फैबोदो आं 10आवनो मावगोन सोरबाया 10आव मावदोना बेनि उनाव सोरबाया 8,000आव मावनो ओंखारग्रा मानसि दंबयो बेनिफ्राय मास मोनसेयाव सासे मानसिया मांसे बुजा जानानै मास मोनसे खामानि मावनो मोनजोबाखै 15 दिन मोनदों अब्ला बेनि दरमाया बेसेबां जाखो मासाव नों न'खरखौ माबायदि सलायगोन नों मासाव 12,000 दरमा मोनो नों जागोन ना हिनजावनो होगोन मा बायगोन नों 12,000जों माइरं ओंखाम ना नों न' लुनो हागोन ना नोङो गारि मटर बायना सलायनो हागोन जेबो हाया 12,000जों हागोन नोङो मास मोनसेयाव सोरबा 10,000आव मावोब्ला 7,000आव मावग्रा मानसि ओंखारगोन फिउचाराव फंबायमोन बिनानावमोन बेनिखायनो जोंनि साखाथि कलेजफोरावनो बिराद गिदिर जब ओंखारदों गुबुन डिपार्टमेन्टआव बेफोर जबखौ गुबुन हारिया जोंनि साखाथियाव फैनानै मालाय 1 लाख 1.5 लाखनि फरायनानै दरमा लागोन अब्ला जों बेसेबां होख्रावनो बेसेबां बाथ्रा बुंनो बर' हारिनि थाखाय मा लाब जानो आसाम पुलिसावनो जोङो एसआइफोराव गोबां खम जानानै कनस्टेबोलावल' मोनजोबोब्ला मा जागोन जों एसआइबो जानो हानांगोन अब्लासो जौगागोन सिगांथिं थांनानै बर' हारिनि खामानिफोरा नंगौना नङा फंबायमोन आं सैथोखौ बुंगोन आंनि बुंनाय रावा गोबां मानसिनियावनो नाङो गाज्रि मोनो आङो नोंसोरनि लाइफनि थाखायसो बुंगोन आंनिखौ बाद दि आंखौ गादबनो नागिरनाय आंखौ बुथारनो नागिरनाय आंखौ केस होनानै जेलाव सोनो नागिरनाय बेफोरखौ बाद दि नोंसोरनि लाइफनि थाखाय फैनो गोनां समा मा जागोन नोंसोर मा मावनांगोन नङाब्ला गुबुन हारिनि गुबुन गोजाननिफ्राय फैयै गिदिर फरायनानै जोंनि साखाथिनि कलेजाव सब नोंसोरो एसिस्टेन्ट प्रफेसार नोंसोर जेब्ला कलेजाव फरायनो थांगोन फोरोंजानो थांगोन सब नोंसोरो गुबुन डिपार्टमेन्टआव गुबुन हारिनि मानसि लोगो मोनजोबगोन मा जागोन फंबायमोन सासेबो बर' एसिस्टेन्ट प्रफेसार लोगो मोनाब्ला नोंसोरसो जानांगोन फंबायमोन आंखौ गाज्रि मोननानै जेबो लाब जानाय नङा
अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। जय हिन्द।